खायै लिरनाय दं जे बेवहाय बड'लेण्डनि सोलोंथाइ आरो जोंहा बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर' बिजोंनि सोलोंथाइ जायफोर स्कुलनिफ्राय लानानै कलेजसिम जि जेंनाफोर दं बे जेंनाफोरखौ आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्टआ बेखौ माने माबानानै होगोन मा होनो फोसाबनानै माने समाधान खालामनानै सुस्रांनानै होगोन होननानै जोंनो बाथ्रा होदों आरो बे बाथ्रा होनाय लेखायै आसाम गभर्नमेन्टआ दा एडुकेशन डिपार्टमेन्टनि जेसेबां अफिसारफोर दं बेजों माने सोमोन्दो थानाय बिथांमोनखौ लानानै बड'लेण्डनि एडुकेशन डिपार्टमेन्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बेखौबो लाफानानै मोनसे कमिटि दानाय जादों आरो बे कमिटियानो जोंनि बर' बिजोंनि फरायसालि आरो बड'लेण्डआव थानाय गुबुन गुबुन बिजोंनिबो फरायसालि कलेज बेफोरखौ माने प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनिफ्राय लानानै बर' बिजोंनि जिफोर जेंना दं बे जेंनाफोरखौबो माने सुफुंनायनि थाखाय खामानि मावगोन आरो दा बेखौ अलरेडि गासै फरायसालिफोरनि माबाखौ लानानै कन्डिशनफोरखौ लानानै बे कमिटिया सावरायगासिनो दं आरो दासिम जदिय' माने मा होनो प्रभिन्सियेलाइजेसन एक्टनि गेजेरजों जोंनि बिटिसिनि कलेज माखासेया प्रभिन्सियेलाइज जायाखैमोनब्लाबो दा 10 खान माने कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाग्रोसिगोन नैबे दानि बाजेटजों आरो बिनि उनाव लासै लासै गोनांथिखौ नायजोबनानै गासैबो जेसेबां जोंहा कलेज आरो स्कुलफोर दं बेफोरखौ दा प्रभिन्सियेलाइज खालामनायनि राहा लानाय जादों ना बेखौ जोङो फोसाबनानै लानांगोन दा जोंहा गोबां खालि पस्टबो दं आरो माखासे जोङो पस्ट क्रिएसन खालामनांगोन आरो आसाम गभर्नमेन्टआ टेटनि आन्डाराव गोबां माने सुबुंखौनो माने गोबां केन्डिडेटखौनो फोरोंगिरि हिसाबै दा थिसननो नागिरदों बेनि माखासे बड'लेण्डनि स्कुलफ्रावबो फैगोन आरो गुबुन गुबुन बर' मिडियामावबो फैगोन गतिके जोङो बिटिसि हिसाबै बिटिसिनि सोलोंथाइ जि मोनसे जोंहा बिफान दं बे बिफाना बेफोरखौ थाबैनो नायनानै एंगेज खालामनायनि राहाखौ लानांगोन माने एपइन्टमेन्ट होनायनि आरो आसाम गभर्नमेन्टआ जि माखासे खान्थि बानायनानै बिथांमोनहा स्कुलनि फोरोंगिरिनि जेंनाखौ फोसाबनो लादों बेखौ जोङो एसे फल' खालामनानै थाब थाब बिथांमोननिफ्रायबो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो माने जोङो मददखौ लानांगोन दा बर'नि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट दं बे सेपारेट डाइरेक्टरेटखौबो जोङो एसे एक्टिभ खालामनांगोन आरो बेफोर एक्टिभ खालामोब्ला आं सानो बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरनि जिथु जेंना बे जेंनाखौ जों थाबैनो सुस्रांना लानो हागोन बेनि थाखायथ' दिनै बर' थुनलाइ आफादनि बे बोसोरारि जथुम्मायाव भारतनि हादरगिरि फैनायानो जोबोद देरगाथाव बाथ्रा आरो बेजों लोगोसे बिथाङा दिनै फैनानै जायफोर माने बाथ्राफोरखौ बेवहाय गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायलांबाय बेथ' जोंनि बर'नि माने गासै जारिमिनखौनो सरजाबनानै बुंलांबाय आरो जायफोरखौ जों गावनो गेजेर गेजेर माने बावनानै थानो नागिरो बर' हारिया बिथाङा दिनैहाय गासै थुनलाइ माने आफाद दाजेननायनिफ्राय जायफोर बिबान लादों बेनि उनाव जायफोर थुनलाइगिरिया बर' राव थुनलाइखौ जौगाहोनायनि थाखाय खामानि मावबोदों आरो जायफोर थुनलाइगिरिया थुनलाइनि बिथिङाव बर' थुनलाइनि बिथिङाव खामानि मावबोनानै पद्मश्री साहित्य एकाडेमि आरो गुबुन गुबुन जायफोर माने बान्थाफोर मोनबोदों बिथां सुबुंमोननिबो बिथाङा मुं लाखिदों मुंखौ रायखांदों बर' थुनलाइयाव बिबार मुगानि सोमोन्दै बिथाङा रायखांनानै रुपनाथ ब्रह्म बिथांखौ गोसोखांदों आरो बर'फोरनि गेजेरनिफ्राय राव थुनलाइनि बेलायाव आसाम साहित्य सभानिबो आफादगिरि जानानै असमिया रावखौबो जौगाखांनायाव माने बिबान लानानै खामानि मावनाय सीतानाथ ब्रह्म चौधुरी मानगोनां बिथांखौबो बिथाङा दिनैहाय रायखांदों थ' बेफोर गोबांथार माखासे बाथ्रा दं जाय बाथ्राफोरखौ दिनै जोङो बर' हारिया माने गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनायनि थाखाय मालाबा बावलांनो नागिरो दिनै बयखौबो जोंखौ बेवहाय गोसोखांथि होनानै बिथाङा बर' राव थुनलाइनि सायाव आरो बर' थुनलाइखौ सोरजिगिरिफोरखौ लानानै बर' समाजखौनो दिनैहाय बयनिख्रुइबो देरगाथाव आरो जोंनि मा होनो भारत बा आसाम हादोरनि माने भाषा साहित्यनि जौगानायनि बिथिङाव माने बर' रावनि जिथु बिहोमा बे बिहोमाया जोबोद गिदिर होननानै बिथाङा बुंलांदों आरो बिथांजों लोगोसे फैनाय गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बेफोर बाथ्राफोरखौ बुंलांदों गतिके बियो जोंनि थाखाय जेब्लायबो गोसोआव लाखिथाव आरो गोग्गाथाव आरो बे मोनसे जारिमिनारि
मोनसे दिन सान होननानै जोङो बुंनांगोन। आसाम बिधान सभायाव बर' रावखौ दा मावफुंनाय जाबाय। आसाम बिधान सभायाव बर' रावा सोलियो। गासिबो जेसेबां चिठि लाइजाम नटिस बर' रावजोंनो जायो आरो जेसेबां सोंनाय फिननाय बेफोरनि बेलायावबो बर' रावजों जायो आरो बर' रावजों बर'नि MLA फ्रा दा बिबुंथि लाखिनो हायो आरो गुबुना गुबुन रावजों बिबुंथि लाखिनायखौ बर' रावजों दा इन्टारप्रेटर दं, राव सोलायगिरि, बेजों जेब्लाबो बुंबाय थानाय जायो जेखौ जोंनि सासे बर' MLA बेवहाय माने रावखौ लानानै खुनु गोब्राब जाया। दा दिनैहाय बिनिनो जोंनि आसाम बिधान सभाखौ सालायलांनायनि बेलायाव जिथु रुल एन्ड प्रसिडिउर एन्ड कन्डाक्ट अफ बिजनेस बे जिथु नेम खान्थि दं जायजों हाउसखौ सलायो, गिबि हिसाबै बेखौ बर' रावाव माने आबुङै राव सोलायनाय जाबाय आरो बेखौनो दिनै गिबि मन्थ्रिनि आखाइजों बेखेवनाय जादों। आरो जोंहा गोबां बिजाब दंबावो, आयेननि बिजाब, बायदिसिना बिथोननि बिजाब, बेफोर बिजाबफोरखौ 6 दानसोनि गेजेराव दा गासिबखौबो दिहुननाय जासिगोन। अलरेडि ट्रेन्सलेट खालामनाय जाबाय, प्रेसाव थांदों। दा बेवहाय जोंहा माखासे माने माबा खालामनांगौ दं, प्रुफ खालामनांगौ दं। गतिके प्रुफ खालामग्रा मानसिनि अभाबाव एसेम्ब्लियाव एसे एनै माने समा गोबाव जाबाय थादों। गतिके बे दिनै जिथु बिजाब ओंखारबाय बे बिजाबनि गेजेरजों जोंनि गासै बर' MLA, बर' फरायसाफोर बिथांमोना जोंनि गावनि रावजोंनो मोनसे आयेन आफादखौ, बिधान सभाखौ माब्रैहाय सालायनाय जायो बिनि सोमोन्दै बयबो सोलोंनो हासिगोन।